27 जानुवारि आरो दिनैनिफ्राय 4 बोसोर सिगां 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथा बा बिटिआर एग्रिमेन्टआ मावफुंजादोंमोन। भारत सरकार, आसाम सरकार, दुलाराय बर' फरायसा आफाद, एनडिबिनि मोनब्रै आफाद आरो इउबिपिअ जथायै बे गोजोन गोरोबथायाव बयबो सागान होदों आरो बे गोजोन गोरोबथानि दिनै 4 बोसोर आरो बे समाव बे गोथार सानाव दुलाराय बर' माहारिया, दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि आदर्श सान्थौ सानस्रिजों जोङो आगान सुरनानै जिहेतु बिएसि, बिटिसि आरो बिटिआर मोनथाम गोरोबथा जों मोनबाय। बड'लेण्ड आलादा रायजो बड'फानि सोमावसारनायनि गेजेरजों दिनै जोङो राजनैतिक भाबै, संबिधानिक भाबै जे मोनसे मर्यादा आरो मोनसे जे बेबस्था मोनबाय आरो बिनि गेजेरजों गेरेमसा माहारि दानाय, मास्टार रेस आरो आल्टिमेट जोंनि जि मोनसे थांखि दङ बड'लेण्ड दाफुंजासिम जोङो लामा हान्थिलांनांगौनि थाखाय, बर' हारिखौ दाफामफिननांगौनि थाखाय दिनैनि बे गोथार सानाव बड'फानि बे जि मोनसे गोथार थावनि थुलुंगाफुरियाव जों बयबो बेयाव बड'फानि जि समाधि दङ बेयाव जोङो खुलुमदों, बिबार बावफैदों आरो बड'फानिफ्राय फैबाय थानाय समाव बर' हारिनि हाबा मावलांनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिबानगिरि बिथांमोना जोङो बयबो जयैनो बोर बिदों आरो जाहाथे बिथांखौ जोङो अराय जोंनि लामा हान्थिनायाव, लामा दिन्थिलांनायाव जाहाथे बिथांनि जोङो बोर मोनगोन बेखौ जोङो मिजिंथिबाय। दिनैनि साना बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान आरो बे जारिमिनारि सानाव 2020 मायथाइयाव टाइम टेस्टेड मोनसे जारिमिनारि एकर्ड जादोंमोन आरो जोङो सा सानजा भारतआव, आसामाव बर' हारिया, बर'नि सोमावसारग्रा आफादफोरा पायनियार रल लानानै बे गोरोबथाखौ खालामदों आरो दिनैसिम जिफोर एकर्डनि दफाफोरा मावफुंजाबाय, बर' हारिनि थामोनथा रैखाथि, बर' हारिनि जि हप्स एन्ड एसपिरेसन दंमोन बेखौनो बिथा खालामनानै दिनै मावफुंनाया सोलिगासिनो आरो गोबांथार दफानि जिखिनि जोङो लुबैदोंमोन, हास्थायदोंमोन, बिख'नानै लाबोदोंमोन बे कमप्लिट जाबाय। माखासे दफाया दाबो कमप्लिट जानो दंबावो आरो प्रसेसआव दङ। मिजिंथिदों दिनैनि बे एकर्ड डे सेलेब्रेसन जोङो ग्रिन फिल्डआव जों खालामगोन, दसे समनि उनाव जोङो रेलि खालामगोन आरो बिनि गेजेरजों पिसफुल बड'लेण्ड आरो इउनाइटेड बड'लेण्ड फर अल कमिउनिटिस, गासैबो हारि माहारिनि खौसेथि आरो गोजोननि बड'लेण्ड, लोगोसेयैनो सा सानजा भारतनि आरो भारत हादरनि बयनिख्रुइबो जौगानाय भाइब्रेन्ट मोनसे बड'लेण्ड गायसननायनि मोनसे मिजिंजों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो भलन्टारिलि माहारि बादनि आदर्शखौ लानानै, बड'फानि आदर्शखौ लानानै जों हाबा मावलांगोन। बे बाथ्राखौनो आं दिनै गोथौयै आरो गुवारै फोरमायबाय। गोजोन्थों।